खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव बरायबाय। दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव खायसे रादाबफोरजों आं रमेन बर'। बर'नि गिबि सारिनि राजखान्थि हान्जा UPPLनि गायसनथि सानखौ आसाम नाङै फालिदों। दिनै 5 आगस्ट खालार। दिनैनि खालारा बर'नि गिबि सारिनि राजखान्थि हान्जा UPPLनि मोनसे गोसोखांथावना सान। मानोना दिनैनि समावनो बर'नि नैथि राजखान्थि हान्जा UPPLआ 2015 इं मायथाइयाव जोनोम मोन्दोंमोन। इंराजि बोसोर 2015 मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि दतमा होननाय जायगायाव UPPL राजखान्थि हान्जानि जोनोमा जायो। दुलाराय बर' फरायसा आफाद पिपल्स जयन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट गुसुङै PJS CBM आरो प्रटक नेशनेल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड NDAB नि नाजानायाव बे राजखान्थि हान्जाखौ गिबियाव पिपल्स कोअर्डिनेट फर डेमोक्रेटिक राइट्स PCDR महरै गायसनजेनदोंमोन दिनैनि खालाराव। दिनै 5 बोसोराव आगान होबाय UPPL राजखान्थि हान्जाया। गायसनगिरि आफादगिरि महरै उर्खाव गोरा ब्रह्मआ बिबान सामलायदोंमोन। ब्रह्म बिथांनि दैदेननायाव उदां हान्जा PCDRआ थांनाय 2015 इं मायथाइनि BTC बिसायख'थियाव गासै गं 40 मासिफोरनि गेजेराव गं 7 मासि देरहासारनानै गोग्गोम बेरेखा हान्जा महरै गसंथेदोंमोन। उनावहाय 2016 मायथाइयाव आसाम रायजोनि एसेम्बलि इलेक्शनाव हान्जानि मुंखौ सोलायनानै इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल UPPL मुं दोननाय जानायसै। उनावहाय 2020 मायथाइनि 25 फेब्रुवारि खालाराव एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर'खौ UPPLनि आफादगिरि महरै सायख'नाय जायो। दिनैनि बे गोथार गायसनथि सानखौ आसामनि गुबुन गुबुन जायगायाव फालिनायनि खौरां मोनफैदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं कुसुगाव बियाबनि सिङाव थानाय खोला गंया प्राइमारिनि बड'फुर गामिनि गेवलां फोथाराव UPPL दोलोनि सोद्रोमाफोरा 5थि जोनोम सान फालिनायनि खौरां मोनफैदों। आरो दिनैनि साना UPPLनि थाखाय जोबोद गोनांथार सान। दिनैहाय जों कुसुगाव ब्लकनि जानानै दिनै 5th फाउन्डेसन सेलेब्रेशन अफ UPPL को जोङो बेवहाय अबजार्भ खालामनाय जादों आरो बेखौ जोङो कुसुगाव ब्लकनि जानानै बड'फुर होननाय गामियावहाय जोङो सेलेब्रेट खालामनाय जादों। बड'लेण्ड खौरांनि नायगिरि नोंथांमोननो जोनोम सान फालिथायनि नुथायखौ जों दिन्थिनो नाजागोन। UPPLआ आगस्ट 5, 2015 आव जोनोम मोन्दों आरो बे जोनोम सानखौ सारा UPPLआ ब्लक लेभेल, जिल्ला लेभेल, सेन्ट्रेल लेभेलाव फालिदों आरो बे सानाव जोनोम मोननायखौ दिनै सारा BTCनि रायजो राजाया जे BTCनिफ्राय उदां मोननो थाखाय UPPLखौ 2015 आव 5 आगस्टआव जन्म होनाय जादों। UPPLनि जोनोम साननि बुब्लियावनो आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों हामलायथि जासिहरदों। खुलुमबाय। गिबियावनो दिनै UPPL दोलोनि आफादगिरि हिसाबै जोंनि दोलोनि जोनोम सानाव आङो UPPL दोलोनि मिरुनि, जिल्लानि, ब्लकनि, प्राइमारि आरो बुथसिम जायफ्रा खामानि मावनानै दङ, जोंनि लिडारफोर, जोंनि मावथिफोर बयनोबो आङो गोसो गोरबोनिफ्राय कंग्रेचुलेसन होदों, साबायखर होदों आरो नोंथांमोननि जि जार्नि बियो साक्सेस जाथों बिनि थाखाय आं साबायखर बावदों। लोगोसे जोंनि गायसनजेननाय आफादगिरि UG ब्रह्म बिथांनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आरो बिथांनि नोजोर आरो थांखिखौ लानानैनो UPPL दोलोआ जोनोम जादोंमोन। बेवहाय मोनसे सुबुं दारा खान्थिखौ गोग्गोमै गायसननो थाखाय आरो बे ओनसोलनि बर' माहारिजों लोगोसे गुबुन हारिनि गासैबो सुबुंफोरखौ जयै लानानै मोनसे नंगुबै जौगानाय लाबोनो थाखाय जोंनि गासैबो रोखोमनि राजखान्थि जेंना, समाजारि जेंना, रांखान्थि जेंना, सोलोंथाइनि जेंना गासैबो जेंनाफोरखौ बोस्रांनो थाखाय बे दोलोआ जोनोम जादोंमोन। जोंनिसिम दासिम खौरां मोनफैनाय बादिब्ला उदालगुरियाव UPPL राजखान्थि हान्जानि गायसनथि सानखौ गाजा गोमजायै खुंनाय जादों। बे नुथाया जाबाय उदालगुरियाव खुंजानाय UPPL राजखान्थि हान्जानि गायसनथि सान फालिनायनि नुथाय। गसाइगावनिफ्राय बिलिजित नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। खुंफुंनो गोनां BTC बिसायख'थिखौ लानानै BTC हालामाव मोनसे राजखान्थि दोलोनिफ्राय गुबुन मोनसे राजखान्थि दोलो हाबफैनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बे समनि गेजेराव क'क्राझार जिल्लानि 9 नं बनरगाव बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि गासै 170निबो बांसिन सुबुंफोरा BPF राजखान्थि हान्जायाव हाबफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। UPPLৰ প্ৰেচিডেণ্ট আজি ৰাজীৱ ছাৰৰ প্ৰতিশ্ৰুতি আদৰ্শ মোক ভাল লাগিছে। সেইকাৰণে মই UPPLৰ পৰা উভতি আহি ৰাজীৱ ছাৰৰ লগত মই সাৰেণ্ডাৰ হৈ মোক ভাল লাগিল, জইন কৰিলোঁ আজি আৰু কি। क'क्राझार सोहोरनि गौरां पार्कनि साखाथियाव थानाय आलु फार्मनि नब्लाङाव खुंफुंलांनाय बराय हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा दोलोनिफ्राय गासै सा 170निबो बांसिन सोद्रोमा हेफाजाबगिरिफोरा BPF हान्जायाव हाबफैयो। আমাৰ আদিবাসী ড্ৰাগন ফাইটৰ কেইডাছ লৈ
মানে আমি ব্যক্তিগত আমি যোগদান কৰিছোঁ 550 কেডাছ আছে বাকী আমি এই 9 নং সমষ্টিত জইনিং কৰি দিছোঁ 26 केडार्स क'क्राझार जिल्लानि 9 नं बनरगाव बियाबनि बिजाथि राजीव ब्रह्मखौ खुंफुंनो गोनां बिसायख'थियाव देरहासार होनो थाखाय गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव हाबफैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। বিফল মানে এনেকাই মানে কিবা কিবি নানা রকম আলোচনা নিজৰ সুবিধা নপোৱাৰ কাৰণে উভতি ইফালে গ'লোঁ তাৰপিছত ইফালে গৈ তো ইফালৰ মানে কিবিলাক গুণবিলাক যিখিনি কি থাকে সিহঁতৰ আইটেম এইবিলাক মোক ভাল নালাগিল ভাল নলগাৰ কাৰণে আকৌ ভাবিলোঁ নহ'ব আমাৰ ৰাজেশ্বৰ লগতে মই যাবই লাগিব। बे हाबाफारिनि गेजेरजों आदिवासी ड्रेगन फेडारेशननि नेहाथारिजों लोगोसे गासै सा 145 सोद्रोमाफोरा बिपिएफ हान्जायाव हाबफैनायजों लोगोसे बनरगाव इउपिपिएलनि आफादगिरि गजेन रयजों लोगोसे गासै सा 25 सोद्रोमाफोरा बिपिएफ राजखान्थि हान्जायाव हाबफैदों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। আজি মই নিজে খুবই আনন্দিত কিয়নো আমার সেন্ট্রাল কমিটির আদিবাসী ড্রাগন ফাইটারের চেয়ারম্যান সফল সরেন আমার আজি 145 জন উইথ কেডার তেখেতসকলে বিপিএফ দলত যোগদান কৰিছে আৰু লগতে জাহাৰবাৰী প্ৰাইমাৰীত ইউপিপিএলৰ সভাপতি গজেন ৰায় তেখেত 25 জন লৈ আজি আমাৰ লগত জইনিং কৰিছোঁ আমি তেখেতসকলক ভালদৰে আদৰণি জনাইছোঁ। बेबराय हाबाफारियाव 9 नं बनरगाव बियाबनि बिजाथि राजीव ब्रह्मा बाहागो लानानै बिपिएफ हान्जाया गोदानै हाबफैनाय गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि सोद्रोमाफोरखौ बिहुवान फालिजों बरायो। 9 नं बनरगाव बियाबनि बिजाथि राजीव ब्रह्मा बुङो दि बिसायख'थिखौ हरखाबै खुंफुङोब्लाबो एबा सेप्तेम्बर अक्ट'बर दानाव खुंफुङोब्लाबो बिपिएफ हान्जायानो देरहागोन आरो बिपिएफ हान्जानि आफादगिरि हाग्रामा महिलारियानो सिफ जागोन होननानै बिथाङा रोखायै बुंथिया। আমাৰ বিপিএফ চৰকাৰে 100% খাটাং সরকার গঠন করব আমার হাগ্রামাচারি চিফ হব অর্থাৎ কি যদি দিয়ে অক্টোবরে হোক বা সেপ্টেম্বরে হোক বা নভেম্বর হোক রাজীব ব্রহ্মই মানে জিকাতো 101% খাটাং। क'क्राझारनिफ्राय बिनोजर नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। 22 नं खख्लाबारि समष्टि आरो 24 नं सालबारि समष्टि मोननैयावबो गोग्लैनाय रुपहि करेबारि गामिनि रायजो राजाफ्रा सोलायनाय नांगौ होननानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव आखाइ गोरोबफैदों। जिहेतु इउपिपिएलआव दिनै गोरोबथा बा जइन जाबाय बेहाय आं बेखौनो फोरमायनो सानोदि जों थांनाय 17 बोसोरै जिहेतु बिपिएफ सरकारा रायजो खुंबाय दं बे खुंबाय थानायाव जिखिनि उसुबिदाखौ जों मोनबाय थादों बा नुबाय थादों रायजो राजानि गासिबो डेभेलपआ जाफुङाखै। आखाइ गोरोबहोयो फारियै मन्थिर बर' रहनि मुसाहारि सन्जिब बसुमतारी गेरेमसा रामसियारि बिथांमोनजों लोगोसे गासै सा 39 सा सुबुंफोर। आच्छा दिनै नोंथांमोना मोनथिगौ दे थांनाय 7 बोसोर जे बिपिएफनि बेयाव सोबख'नाय गादबनाय नासयनाय बे सोबख'नाय गादबनाय नासयनायखौ गाज्रि मोननानै बेनिफ्राय उदां जानो थाखाय दिनै सालबारि समष्टि आरो जा कख्लाबारि समष्टिनि गेजेराव थानाय बे करेबारि गामिनिफ्राय जोंनि बे ओनसोलखौ सोलायनो थाखाय आरो बे परिबर्तनखौ नागिरनो थाखाय करेबारि गामिनिफ्राय 50निबो बांसिन सुबुङा दिनै जोंनि इउपिपिएल हान्जायाव हाबफैदों। आखाइ गोरोबफैनाय बुब्लियाव जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों मन्थिर बर' बिथाङा बुङो दि थांनाय 7 बोसोर सोरखार सालायनायाव जेबो जौगानाय लाबोनो हायाखै गोरिब गुन्द्रा नखरफोरा जौगानायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जादों होननानैबो बिथाङा फोरमायथियो। बिनि थाखायनो जोंनि साननाय हनाया जे बे गामिनि साननाय हनाया दिनैनि बे गोदान बिटिआर सुक्ति खालामना लाना फैनाय बिथांमोन सागानगिरिफोरखौ बे खामानियाव मावफुंनो थाखाय बा बिटिआरनि गासिबो दफाफोरखौ मावफुंनानै होगोन होननानै जों सानदों आरो बेखौ मिजिंनानैनो जों गोदान सरकारखौ बरायदों आरो जों बिनि खारनैनो बे गोदान सरकारजों जोङो सरजाबनानै थानायखौ जों थिरांथा जोंनि गामिनि फालनिफ्राय जों खालामना लादों। बिटिआर सुक्ति खालामनायनि थाखाय गासैबो रायजो राजाफोरनो मोनसे मोजां सोरखार सालायनो नांगौ होननानै इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जइन जाफैदों होननानै बिथाङा फोरमायथिबावो। जोंहा 17 बोसोरा बिपिएफआ सलायदोंमोन एबार जोङो नै इउपिपिएलजों सरजाबनानै बिटिआरखौ माबायदि सामलायगोन सलायगोन बेखौ जों मिजिं थिनानै जों इउपिपिएलआव दिनै हेफाजाब होदों। रुपयनिफ्राय खौरांगिरि मनिल लिमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां।
दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानानै बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ फिन बावहरफिनबाय आरो दिनैनि रादाबखौ जों फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।